लेग पिस नै लेग पिसआ बेखौसो जागोन आं खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनसे गोदान ब्लगाव महाशिवरात्रि फुजा जागासिनो दं नालाय दा माने सिंग्रियाव दङ इनिफ्राय जोंना नै हम मिनिस्टारबो दं आरोना ओमफ्राय गामिनि बाजैमोनबो दङ इनिफ्राय जोंना मेगिबो दङ मेगि दा मेला बेरायनोसै आरोना रायजोफोर नोंथांमोननो बे ब्लगनि गेजेरजों दिनै एसे मेलाफोरखौ देखायनोसै आरोना सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय मेला बेरायनोसै दायो मन्दिर खुलुमखांबाय मेगि मा बायगोन नोङो मेगि मा जानो लुबैदों नोङो आइसक्रिम नांगौनो आइसक्रिम मेगिनो फोथा फुनबाय माथो फोथा फुनबाय नों खुलुमबाय बिजेनबायानो जोंना मेगिया मा नांगौ मा बुस्थु बिहांबायानो मेगिया दायो रायजोफोर मेलायाव फैबाय आरोना एसे मेला बेरायनोसै आरोना मेगिया बिहांबायानो सुलाय सुलाय होदो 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 बेखौबो आसान iyo आसान iyo बिराद गुवारलै फिला मेलाया एरिया बिराद गुवार माने मेंनाय लायो आरो थाबाय थाबाय जों दासो हाबजेनदों माने हाबजेननायावनो जोंना मेगिनो नैबे गेलेग्राखौ नांगौ जाबायना आरोना हाबजेननायावनो दासो फैजेनदों जोङो मेलायाव फिलाव थ'दो ओइ रायजोफोर जोंना हम मिनिस्टारा खेरा लानो नागिरदों हिन्जावफोरजोंबाथाय खालि देलायग्रा आसान खेरा ल'थारलै नै माखौ लागोन माखौ बेखौ लानोसै अरिजिनालखौथ' बायनो हाखाया नालाय अरिजिनाल सनाखौथ' बायनो हाखाया नालाय रायजोफोर बेफोरखौनो बायना होनांसिगोन आरो बेफोरजोंनो थगायनांसिगोन हम मिनिस्टारखौ नै मोजांथारलै नै रायजोफोर मोनबेसे लाखो मोननैखौ लादो बेसेबांनो एसे खम खालामनोब्रा 20 थाखायाव मोनगोन अरिजिनालखौथ' बायना होनो हाखाया नालाय बेफोरखौनो बायना होनानै थगायनांगौ आरोना उपाय गैया ओरै गैया नालाय साइजआलाय मोजाङानो नै रायजोफोर फानग्रायाबो जोंनि बर'आनो बर' मानसियानो फानदों ओइ आदा अबेनि नोङो हा मंगलदै बेफार पार्टिफ्रा बोरै फाननायफ्रा थिगानो ना मोजां सोलिदों दा मंगलदैनिनो आदाया नै मा बेबो सनाब्रा दाने जोङो नैबे आदानि दखानाव बायनाय जाबाय नैबेखौ लानाय जाबाय हम मिनिस्टारनो रायजोफोर आसान जरासे खेरा सना रायजोफोर सना बायना होबायलां सना नै अरिजिनाल सना बायना होबाय आङो हम मिनिस्टारनो नै बेखौ लानाय जाबाय आरोना रायजोफोर एसे आसानखौहाय हम मिनिस्टारनो गानहोना नायनि आरोना गानहोना नायनि र' बोरै सनानि आसान रायजोफोर नै गानहोबाय आङो दिनैसो खेननै जाबाय आरोना आसान गानहोनाया हाबायाव खेननै जाबाय खुसिथार नै सनानि आसान मोननायखाय नै हम मिनिस्टारा नायलायबाय माबा मोनसे लानो लुबैथारलायबाय बियो गस्लाफ्रा मोजाङानो आरोना नै ओमफ्राय रायजोफोर नै बिथिंजाय नोंथांमोना मा गाखोनो हागोन आरोना बे जाबाय झुला ओमफ्राय नै बिथिं गथ'फोर गाखोग्रा दं आरोना गणपति बाप्पासो माथो बेलाय गणपति बाप्पा मरिया नै हेलिकप्टार
बे जाबाय हेलिकप्टार गथ'फोर गाखोग्रा नैबे जाबाय नाव दाम गोसाथारलै रायजोफोर 50 थाखा 80 थाखा 70 थाखा आंथ' गाखोआ बिदियाव फुरा दुलावरायजोब्बाय नै मेगिया गाखोसिगोन गाखोनो मोनैनि गाबबाय थादोंमोन जोंना मेगिया दायो गाखोसिगोन आरो बाय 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 बिराद मोजां मोनदों गाखोनो मोननायखाय मेगिया बाय बाय रायजोफोर मेला बेराय एसे मेंबाय न'आवहाय माने एसे बायदिसिना संनानै लाबोदोंमोन आरोना रायजोफोर बेखौनो जानोसै दा मा लाबोदों एसे नोंथांमोननो देखायनो र' मा दं एसे बख'लाबायदो दिहुनदो गथ'फोर दंला जोबथारोना नै ओंखायनो न'आवहाय एसे संनानै लाबोखानाय जादों बुफ्लोम नैबे मा बुस्थु इयो एलांसि आलु माबा बयलार बेदर ओमफ्राय इयाव ना दं बेवहाय मेलायावहाय बायनानै जाजायालै रायजोफोर माने फुरा हाद्रि गुफुंजोबो ना हाजार मानसि जायो फुरा दुला बुरायजोबो हाख्रेब मोनजायो न'आवनो संनानै लाबोखाजोबदों आरोना जोंहा फैसा खरस जादिया न'आवहायनो गोसो बायदि संनानै लाबोखाबाय नालाय दा बेयावहाय मेलायावहाय जोंहा बायनानै जानो गोनांथि गैला आरोना रायजोफोर नै ना नैबे जाहैबाय नाजों बेलाथि दा बे नाजों बेलाथिखौ जुदि बेयाव बायना जानांगौब्ला नाखौ पिस मोनसेयावनो 100 थाखाखौ जों लागौमोन दा 100 थाखानि जों बिराद बुरजा मोनो जों फवासे मोनो नै लेग पिस नै लेग पिसा एकसो जागोनलै आं एकसो जागोन आं ससे लेग पिसखौ लेग पिस नैबे लेग पिसखौ जुदि नोङो नैबे मेलायाव बायना जानांगौब्ला 200 थाखा नांथारगौमोन आरोना रायजोफोर संना लाबोखादों नालाय नै लेग पिसा आंबो जागोन लेग पिसखौ मा बायखो नै जोंना मेगिया नैबे मेगिनि नै बियो नै बिलुना मेगिनि बियो ना नै फुथुला मा बायखो मेगिया हा नै मेगिनि मा बायखो नै मेगिया लेग पिसा गिदिरथार आंबो लेग पिसा नै आंबो लेग पिसखौ एसे बबे